जाबाय लोगोफोर गोथावल' नुखाबाय दा सनालिबो दङ दायो जों थांफिनगासिनो दङ ना सनालि न'आव न'आव नङा दखानावसो थांगोन नैबेबो गांनै दंबावो बाल्थिङाव गांनै गांथाम सोमनाय दङ खुलुमबाय गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरबाय लोगोफोर दायो मर्निं टाइम जों दहायनो मार्केटाव फैफादोंमोन ओमफ्राय दायो थांफिनगासिनो दङ ना दहाय हाखु-दाखु आं जेबो भिडिअ लाबोआखै टाइम मिलायाना आंहा हाखु-दाखु जायो बेनि थाखायनो दै लाबाय आं बेदर लाबाय दायो थांगासिनो दं आरो दै लादों जोंहा बेदरबो लादों बेयावहाय सनालिबो दङ दायो जों थांफिनगासिनो दङ ना सनालि न'आव न'आव नङा दखानावसो थांगोन बेदरखौ फ्रिजआव सोनानै दोनहैगोन जोङो ना संहैया आरोना लोगोफोर दायो दखानाव गासैबो जिनिसफोरखौ रेडि खालामखांजोब्बाय ओमफ्रायो आंहा एसे जा पेकेटनि जिनिसफोरखौ बख'बाय ओमफ्राय माखासेखौ बोराया बख'नानै होबाय आरोना ओमफ्राय दायो बोराया जाय लोगोजों थांदों मोनसे खामानि दं होननानै दा फैफिनगोन आरो बे फैबाथाय आङो बेदर संहैनोसै दहाय जे बेदर लाबोदोंमोन बेखौ संनो थांसिगोन आरोना आंहा ओंखाम ओंख्रि संनानै लाबोजोबखादों एकमात्र बेदरल' आं माने बोराया दि गावनि खामानियाव थाङोब्ला दाहाय आं सङामोन आरोना बेदरखौ संहैलामोन आंहा आलु फुलकबि एवना लाबोखादों दालि जहल संखादों नालाय आंथ' दालिखौ आलु फुलकबि भाजाजों जागौमोन ओमफ्राय बाथोनफोर दा बे आइमोनावहाय एसे बाथोनफोर लायनानै जाफैगोन बिदि सानदोंमोन आरोना ओमफ्राय दायो बोराया थाङासै ना माने खामानि गैया दिनैजाय बेनि थाखायनो संहैनोसै आरोना स' दा लागो मोनसिगोन बिदिबा र' तामुल रेडि जाजोब्बाय नै लोगोफोर आंना मा जायो दालिजों जानोसै बेदर मोनाखै होनबाय आङो दसेनिसो जायो दालिजों जायो आलु फुलकबि एवनायजों बिदि जानोसै दालिजों जानोसै आलु फुलकबि एवनायखौ जाया मबाइल काभारखौ बख'नानै दोनदों आं मानो होनब्ला मबाइल काभारजोंहाय भिडिअ बानायबा मोजां जाया बेनि थाखायनो बख'यो आं दसे दायोसो फैगोन जामारा दालिजों आलु फुलकबि एवनायजों बेदर सङाखै होनखायो आं संहैनांगोनसो दाबो 10:30 जादों दालिजों जानोसै आलु फुलकबिजों दालिजों जायोना जाया दे होनद' बेखायनोथ' दसे नेथ'दों होनदों आङो जाबाबो उदैयानो जायगायानो जालायलाया सनालिना जायैनो सनालि हाथाय हिलाय दे मोजाङै थांलाय हिलाय दे हि दे देनां देरबा सनालिया नायफिनदों बे भिडिअखौ खेलाय जाखायो सनालि थाख्ला बुरि थाख्ला दा नोंना मा नङा थाख्ला बुरि नङा दे होनदो दे नङा थाख्ला नङा माथो नामा मा सनालि ओमफ्राय गेन्द्रि सनालि गेन्द्रि माने बे सनालि मुसाहारि माथो सनालि गेन्द्रि मुसाहारिसो होननाय खोनादों आंलाय होमबा नेनोसै दा नेनोसै बेदर संनायखौ नेनोसै र' दादा फैबा नेवहैनोसै 10 घन्टा नांगौहाय दादायानो दाबो फैया नालाय दायो लोगोफोर नानिजों आंजों न'आव फैबाय नैजो नानिया ओंखाम जागोरबाय बेदरखौ देनो हायिनि ओमफ्राय आं संफिननो नागिरदों दासो बेदर आयदा जा मेंनाय मोनबाय बोरायखौ गारबोबाय आं दखानावहाय थाथ'दो होननानै गावखौ संफैनो थिनदोंमोन आं बादोंना इजों संनो गामाखालि संनो माबायो दिनै बादों हौवा मानसि माथो होनबावनो आरोना लोगोफोर बायो बबेबा समाव जों हिन्जावफ्रानो बायोबा आरो हौवाफ्रालाय माथो होनबावनो थांनोसै संहैनोसै दाना फैनोसै आरोना थाख्ला बुरि थाख्ला सनालि थाख्ला बुरि आयौ नै लोगोफोर अमा बेदर आलु एवनोसै संना लानोसै लोगोफोर साराय जानबाय आङो ओमफ्राय दुन्दियाखौबो सुनानै दोनफैखाबाय नैबेयावहाय प्लेट सायावहाय ओमफ्राय मस्ला मस्लि एवगौमानि ग्रिटाराव जल्दि होनोसै 1 मिनिटावनो जागोन आरोना बानायनानै लागोन र' लोगोफोर जोंना खामसालिनि लाइटआबो रड लाइटआ गाज्रिसो जाबाय ओमफ्राय नै ओंखाम संग्रायाव खोमसिनायखायनो लाइट होबाय आं सानबाबो ना खिन्थुबा सानसो नै लोगोफोर मोना साननाङा दै स्रांसो बरिया एवबाय नै लोगोफोर अमाजों आलुजों सारायाव दुंग्रोनायदों नायनि लोगोफोर बेदरखौ एसे नांबावगौ जबनो गस्ला गांनैसो सुनो हागौबावो लोगोफोर एसे नांबावगौ लोगोफोर राननो बिदैया राननो ओमफ्राय आङो लंपेन्ट गांसे सुखांबाय दा बावैसो 8 दंबावोसो आरोना नै
बेखौ सुग'नो हाबाय लोगोफोर गांसे लंपेन्ट दंबावो आरोबाव नैबेबो गांनै दंबावो बाल्थिङाव गांनै गांथाम सोमनाय दङ सुफानोसां बिदिब्ला आङो सुनानै लाग्रोनि लोगोफोर सुनानै लाग्रोसै ओमफ्राय ओंख्रि मोनबा डाइरेक्ट ब्लड लांसै दखानावहाय जाबाय लोगोफोर गोथावल' नुखाबाय दा दुन्दिया होखाबाय आं नै दखान सफैफिनबाय लोगोफोर बारा जागारबाय ओंखाम जागारथोंसै आं खुरनानै होखांबाय दा दसे जानोसै आं ओंखामखौनो उखैया मोनदों सोरांग्रोमोनासो माबा उलानो उखैग्लिजोबो ओमफ्राय जे एसे सानजौनानै थांबाथाय ओंखाम उखैला आरोना एखमबा उखैयो एखमबा टाइम जागारानो हा हले दहाय फुङाव लाबोखानायसो नामखौलाय लांफैनांगौना जागासिनो दङ सनालिया मालाय जलफि फिथाइ जादोंमोन जोबमानसो जायासै आखाया नालौदों संख्रिल' लानाया नालौबाय एसे मबाइला लाना माथो एफा फुरला लानथारदोंलाय गोथाव नङा थावा जानो हाला मेगना थाइसे खेबलायलायदों जानो होना सनालियानो संख्रियाबो महनसे हरखादों बिमा दैया मानो जानो हाला जानो हाया जानो हाया नों आखाइखौ मानो सुवासै जलफि जानानै आखाइखौ मानो सुवासै जलफि जानानै दै दंखायो बेजों बावनो सुदो दे खन'दो जानोनो हाया जाबाय जाबाय खुगाजों आखाइ फुवारबोसिजों सोनाली নিজে খায়া যায় খাবার পায় না আমাকে দিছে দেখছে নিজে খাইছে যখন খাবার পায় না তখন আমাকে বসে খা जाखाखैलै जानो जाला आङो आलौवाखै बेयाव बानलुआनो गैया बोराया न' संख्रिल'बा माइनासै र' এখান থেকে নিয়ে আসে ওই হোটেল থেকে চাটনি বানাইছে বোধহয় জিজ্ঞাসা করতো আমার ওই যে দুধ পাবে সাবলে বাকু কথা सल'गोफोर नै ओंखाम जानो जिरायबाय दालियानो गोलैबाय आंजों खुरैनिया एसे बेदर दहाय साननिनो गोजाजोब आरोना आं जेबो सङासै बेखौनो जाबाय दायो जोङो न' सिङावसो ओंखाम जानो नागिरदों मानो होनब्ला बायहेरानि रड लाइटआ बेनो गाज्रि जानानै होबाय आरोना खोमसिसो ओमफ्राय दायो मोनागुनाव बेयाव रड लाइट मोनब्रबनो बेनि थाखायनो न' सिङाव जाबाय जोङो ओमफ्राय मेंनानै फैना आं ड्रेस जेबो गानस्लायखायासै आरोना डाइरेक्ट ओंखाम ओंख्रि दंखाजोबो नालाय गरम खालामबाय दायो मोनायाव जानो रेडि जाबाय आरोना जोङो सनालि आं ओमफ्राय आंनि हासबेन्ड दाबो फैया रुम सिंनिफ्रायनो सल'गोफोर दिनैथ' जेरावबो थांनाय जायासै जेथिंबो माने ब्लगखौनो आं मोजाङै बानायनो मोनासै आरोना ओमफ्राय मार्केटबो थांनाय जायासैना दिनै माने नांगौफोर दंमोन मोनफा मोननै बेखौ आं दहाय जाय होफैग्रा बेनिफ्राय लाखिबाय अबेबा समाव फैयाबो नालाय होफैग्राया बेनि थाखायनो आरोना सल'गोफोर दिनैनि ब्लगा जाखिनि देखायलांनो हायो नोंथांमोनजों बेखौनो देखायबाय आङो ओमफ्राय जेरावबो थांनाय जायाखैना आरो न'आवबो मानसि गैया नोंसोरनो मिथिखायो जायफोर आंनि भिडिअखौ नायबाय थायो बिसोर अलरेडि मिथिखागोन जे जोंहा न'आव मानसि गैया माने थांलाय फैलाय खालामनो बहुत प्रब्लेम जायो आरोना गोसोबानो आं बेयाव थांब्रबनो बेयाव माब्रबनो बिदि हाया आरो लोगोफोर मानो होनब्ला मानसि गैया नालाय उपाय गैया दायोथ' दखानबो होयोना ओमफ्राय जेनेबा दखानखौ सोर नायनो बेबायदि जायो आरोना
बेयो कार्टुन बेयो सिगां फ्रिज सोनानै लाबोनाय कार्टुनमोन ओमफ्राय हजों दोननो माने कार्टुना मोजांखाय न'आव दोनफैबाय आरोना बेखौहाय स' लोगोफोर बिदिब्ला बे ब्लगखौ आं बेयावनो फोजोबसै थाबैनो ओमफ्राय नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनगोन आरोना बिराद मेंबाय जानोसै थोरसि लथा सुनानै दोननानै उन्दुनोसै आरोना लोगोफोर स' बिदिब्ला बाय बाय एन्ड लाभ इउ टेक केयार गुड नाइट